Duhnya nang kari koma. Buat này là xương này. Mà gang là băng tầm thật đại khổ. Hello लोगोफोर नै जोंहा दिनैसो भिडिअ लानो मोनबाय न'आव रुबाराव फैनानै समबारनिफ्रायनो बिमा फिसा लोमजानानै सेस आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै एसे राखांदों नै फिसाजोआबो दिनैसो राखांबाय दिनै आयु बाराया सुक्रुबार जालायबाय आरोना ओमफ्राय नै माइयाबो हानानै मा होनो न'आव लाबोजोबखाबाय आरोना मा बस्थायाव सोखाजोबबाय नै ओमफ्राय सिबिङाबो बिथिं हानानै दोन एसे दंबावो नै सिबिङा बिथिं हाबावनांगौ खना खनला दंबावो आरोना सिबिङा हाजोबाखै ओमफ्राय नै बेखिनिया ओंखारबाय एसे सिबिं मा नैबेनिखौ हाजोब्बाय आरोना ओमफ्राय नै कुक्लिङा ओरैबायदि थाइखुनानै दं आरोना लोगोफोर जोंना नैलाय कुक्लिङा नै ओरैबायदि थाइनानै दंखायो नै लोगोफोर मा जाया कुक्लिंखौ लोमजायो नै इयाव बाब' दङ नै कुक्लिङा जोंना गोलाव जार आरोना नै हजों जों थिंजायनि लाबोनायमोन बाब'सो इयो नै मा थाइखादोंना लोगोफोर कुक्लिङा ओमफ्राय जेरावबो कुक्लिंनि बारि आरोना दा जोंना नै बुंनाङालै कुक्लिंजोब बियो बाबावै नै बारा रायाखै आरो मा दाखायाबो माबा कुक्लिङाव एम्फौ बादों दहाय आंनाव आखायाव अरजोब्बाय ओमफ्राय नै बिबारा दोखो बारबावदोंसो नै बैयावबो नै कुक्लिं बारिजोब नै आयै देन्जार मोनजासिगोन जोंहा कुक्लिङा जा बुरजा जाखादों माने सान्दुङाव जायो जाहैदों कुक्लिङा सान्दुं नांनाय जानांगौ आरोना नै ओमफ्राय लेस्रायाबो नै लेस्रायाबो हाननो हायाखै दा नै मैगङाबो लाइया एसे जानानै दं बाबाया मालाय बेखौ मा संबाय थायोनो बाबाया आथासो जायो दा आबौसो जायो नोंहा बाबा जाया र' आं नोंसोरनो लेस्रा खिन्थानो नालाय लेस्रायानो बोरायजोब्बाय नै नायनाय नै लेस्रायानो राजोब्बाय हानहरनो हायासै दा न'आव हाबा दं आरोना लोगोफोर हाबा नै ओमफ्राय अट'आबो जोंनावसो दोनफैजोब्बाय लाइननो अबाव थांनो नागिरदों मालाय आथाया थांबाय क'क्राझार थाङोनो क'क्राझार बुवा दिनै लास्ट जोंना नै जानाया ओमफ्राय आं जाला एम्फौ भाजा बेलाय माथो मोनसेयाव सारायाव खामबाय फान्थाव बाथोन फान्थाव बाथोन नै फान्थावखौ माथो सिनायाखै दाबो फान्थावखौ जायालै नै ओमफ्राय आइ आब' मामि मोनहा आं दहाय फुङाव हाबा दं होननानै खोन्थादोंमोन ना बिसिनाव जरन ना मा होनो बिदिनो हौवा लागोनिया हिन्जाव गोदाननो सनाबाना होफैखानाय बिदि आरोना बेयाव थांनो नागिरदों ओमफ्राय आं थांला आरोना लिंदोंमोन आइमोना ओमफ्राय जोंहा बिमा फिसा लोमजादों बेखायनो थांला आरोना मैदुफुल आलु लाब्रा संदों ओमफ्राय नै आंहा रावबो गैला जों गेन्द्रा जानो जासिगोन बाबायाथ' क'क्राझारावसो थांदों बिसोरबो थांजोब्बाय खाथियाव गेन्द्रानाव दाउ लकेल एसे बिहरबाय दायो संसै जेबो मोनजाया एम्फौबो मोनजाया आंहा जेबो मोनजाया ओमफ्राय दाउ लकेलखौ जानोसै आरोना दाउ लकेल लाबोबाय गेन्द्राया बेखौनो एवनानै जानोसै दाउ नै नोंबो जागोन ना बेखौनो जानोसै जोंहा हो अनलासो जागोन आयु अनला जानो बिबायहाय दाउजों अनलाजों हनै आङो दाउ बिदैसो फुदुंनो नागिरदों अनला जानो बिलायबावदों एम्फौ भाजा लेस्रा भाजा लाब्रा फान्थाव बाथोन ओमफ्राय आं नै लाब्राजों दाउजों बाखि गैया जाया आरोना नै बे सुनुनि जा गोथावखानि बाबाया क'क्राझारनिफ्राय मेथाइ लाबोफादों दंबावोमोन मेथाइया खमला लाबोदों मेथाइ खमलाखौ जाला जोङो गगा मोननायाव नै मालाय बे आबौसो दा सोर मा होनदों गोरलै जानायखाय गारियाव गाखोफिनबाय बेहा गुंग्राय मिनुनो गुंग्रायानो खारनो रोंला बेखौनो जागासिनो आंहा जा गोथाव जानोबो आसि मेथाइ ना मा होननांगौथाय गुवायानो जेबो नुला नै जा खुखाबाय नै दिनै उन्दुनो हायाखै जोंहा बिमा फिसा दिनै गुजुनानैनो बाजोंसो गुजुनानैनो उन्दुनो हायाखै सानैबो बिमा फिसा आरो बायदियाव ओंखारबोदों नै ओमफ्राय अखानायै जालायबाय लोगोफोर कक्लिंजों आलुजों जि अनला ओंख्रि जानो लुगैदों आङो ओमफ्राय बेखायनो संथारबायबो लोगोफोरनि ओमफ्राय जोंहा बिबोनांबो दंफैयो आरोना ओमफ्राय आइबो दंफैयो गुवाहाटिनि फिसाजोआबो एदावखायोलै भिडिअ बानायनायाव ओमफ्राय नै बिथिंजाय अमा बेदर संगासिनो ओमफ्राय नै अनलाया गोदौगासिनो नै लोगोफोर नायलांबाय थादों अमा
गुवाहाटिनि आइ फैदोंमोन आरो ना मैयाबो ओमफ्राय जोंहा बिबोनांबो फैदोंमोन मैया ओमफ्राय बिबोनाङा दहाय थांग्रोबाय आरो ना ओमफ्राय नै आइनि माल माथा लादों जोंहा ओइनै मोनसे दंबावो मोनसे गेन्द्रा लांबाय आरो ना ओइनै गेन्द्राया सफैबाय हाबायानो गारि दोनजोबनाय नै बरथिकजोब ओइयाव हाबा दंना आयौ लामायानो बुंजोबनाय गारिया नै ओरैबो बुंजोबनाय मा गांलाब गांथाब मोनथारदों आइखौ मा गांलाब गांथाब मोनथारदों बेखौनो फैसा मोननानैबो खुलुमला हाबायाव थां नै ओमफ्राय हाबाया दिनैसो आरोना लोगोफोर दाख्लै जरन जानानै थांबाय जरना मा होनो ओमफ्राय दिनै हाबा आरोना आं थाङासै आइमोना लेंदोंमोन आं गगा मोननायानो हामाखै नालाय आइजों मामिजों थांनानै फैबाय आरोना माइरं गोरलै संजेनदों जोंहा नै माइरं गोरलै ओइ जि गोथाव मोदोमबाय माइरं गोरलैनो माइरं गोरलै दहायनि अनला ओमफ्राय दाउ बेदर संदेरदों दाउजों आलुजों दाउ लकेल दैखौ फोरान मोजांनो आयौ मा लांफैखो मामि आयौ आनै खिलेब हा नै जोंहा दाउ बेदर संदों ओमफ्राय आंनि आब' दंफैयो आरोना जों दाख्लै न'आव थांबा आं आदै मोनाव आलासि जाहैनो बिसोरनि आब'आ बरमायाव थायो होननाया नै दायो ओंखामबो जाखांबाय ओमफ्राय आब'खौ ससे दोनलांसै आरो दा गेन्द्राखौ लेंबाय आङो ससे दोनलांनो जोंनि खाथियावनो थायो नालाय ओमफ्राय जोंनाव बेरायफैदोंमोन ओमफ्राय आं ओंखाम जानो लाखिबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जाखांबाय दायो ससे दोनलांसै आरोना मानो जि थाब थाब बन्द जायो औहाय जारलासो थांसै दोनलांसै दसुनां जि खुवा खुबाय खोमा ओमफ्राय औ खुवा खुनाय बायदि मोनदां जि खुवा खुदों होनलाबायबाय फिसाया दे दखाना बे हाबाया ओमफ्राय ओइथिं थांनांगौ गय जादों जोंहा दखानाव गय नों थांदों होनबा जोंहा बाय बाय आयंखौ बाय बाय औ लाइट दंना रावबो गैथारलाबो औ दे आब' थांबाय आयंआ बाय बाय होनांगौ आयंखौ बाय बाय होनांगौ ना ओमफ्राय नै हाबाया हरनि 11ता साराय 10ता जाबायमोन ओरैबायदि बम गावदों ओमफ्राय आंहा उन्दुनोथ' हाखायासै नायनो लुगैनानै जि हरना गुरना ओंखारनानै हारसिं नायथारबाय आं नै लोगोफोर जि उखुन्दै खुग्लुंखाबाय आरोना ओमफ्राय बै खाथियाव थांनानै नायनो हायोमोन ओमफ्राय थांला आङो न'आवनो थानो नाहरबाय आरोना नायलाय ओरैबायदि गावखादों नायदो आरोना लोगोफोर आलु मुला गय जानो ओंखाम जानबाय मा नांगौ जाबाय मोनबाय भिडिअ'हा नै दा मागुरा आयौ गिदिरथार ना मामि नों जागोन नाखौ जागोन आयौ दे आबैयाबो जागोन नै खुथ्रा ना मा होनोमोनलाय खुथ्रा खुदुनासो होनोदां बिदिबा बाजोब्बायलै गोरलैयाव साबसिन जायो जलफियाबो ओहो जलफिया नुबोसैलै आंहा बासिखांजोब्बाय दायो नै दहाय खख्लिंबो खानानै सायखाबाय दा मोनायाव जानो न'नि खख्लिं लोगोफोर नै बेलासिनि गाइखेर साहा लोंसै जोंहा आलासिबो दंफैयो आरोना साहा फुदुंगासिनो आं बेखायनो मेथाइ होनोसै बाव जाबाय रेडि साहायाबो जा मोजां गोदौबाय नै
आलु कुकिं आलु कुकिं ना सिंगि एवदों आइया आयौ जाब्राया दहनिया नोंनो खारैखि नांगौ नामा होनदों आं खारायाव थांनायाव खारैखि फानग्रा मानसि लोगो मोनदों ओमफ्राय आङो न' सिङाव बेखौ संदों आरोना आलु कुकिंखौ आइया बायहेरायाव ना सिंगि संदों